गैया सादिन सेथिया सादिन भारत जेराव गोसो सान हर आंहा जेबो गिनांगौ गैया दा आं ओंखायनो खामानि मावनो मोजां मोनो आरो आं बायदि मानसिनो भट होआबा सोरनो होनो रायजोफोर हा आं बायदि मानसिनो भट होआबा सोरनो होनो रायजोफ्रालाय होमारदोंबो रायजोफ्रा बेखायनोथ' 10 बोसोर आं दा एमएलए जाबाय जादोंना जायाखै आरो इएमबो जाबावबाय आरो एमएलए जाबावनोसै दा ना मा होनो होगोन ना होआ भटखौलाय होगोन होनांगोन दा जोंनि सरकारा दिनै बिटिसिआव मा मावगासिनो दं नोंथांनाथ' नुबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनांगौ 15,000 होखांबाय बिटिसि इलेक्शननि सिगां 5टा गेरेन्टि होदोंमोन महिला सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 15,000 कोटी थाखा होगोन होजोब्बाय बे सेल्फ हेल्प ग्रुपआ सोर इउपिपिएलनि सोर बिजेपिनि सोर कंग्रेसनि सोर बिपिएफनि जों बासियाखै खोनानो मोनदों इउपिपिएलनि आमोलाव इउपिपिएलआ बिपिएफनि थानायबाथाय होआमोन जाहैदों बे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा माने बिजेपि माने माबानि बिपिएफनि दंलै बिसोरनो होजाया बिसोरो बिपिएफखौ गारनानै इउपिपिएल होबासो होजागोन नै बिदि होनानै खालामोमोन जाहैदों न'आ फट'खौनो खेबहैया बिसोरो फट' खेबोमोन बे बिपिएफनि मानसिफोरनि न' सेंसन जाना फैनायखौ जिअ' टेगखौनो खालामहैया बिसोरो बारख्ल'लांबाय थायो आरो सोरनाबा न' लुनायाव जेब्ला माने बिल बानायनांगौ बिल बानायनायनि सिगां फट' खेबहैनांगौ आपल'ड खालामनांगौ बेखौबो खालामहैया बिसोरो फट' खेबहैया लेफ्ट थांलायलायनाय जानोसै जों बिदि खालामाखै नै दा सेल्फ हेल्प ग्रुपनोबो जों साफा होजोबदों मोनफा मोननै थालांदोंबा जिबराजनो हो नेक्स्टआव जागोन अरुणोदय आसनि नोंथांमोनहा मोनगोन सोरबा मोनाखैबा एमएलए इलेक्शननि उनाव जे एफा एनै बाद थालांदों बेखौ जों गासिबो खालामजोबगोन बे जाहा थिग थाक जानानै थाखाजोब्बाय जेसेबां जोंनि महिलाफोर दङ गरिब गुन्द्रा जायफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप मा होनो बै रेशन कार्ड दङ बे रेशन कार्ड थाखानाय महिलाफोर नोंथांमोनहा फैगौ नैबे एमएलए इलेक्शननि उनाव गोदान सरकार फैनाय लोगो लोगो अरुणोदय आसनिया गासिबो मोनफिनजोबगोन एफा एनै खेलिमेलि जादोंबाबो बे थिग जाफिनजोबगोन बे फाइनाल बेवहाय गिनांगौ जेबो गैया बोराय मानसिफोरनो फैसा होनांगौ होदों साख्रि गैयै बाख्रि गैयै सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख होनांगौ होदों मोनजोब्बाय आरो होबावगोन नैबे सरकार एमएलए इलेक्शन जोबनायनि उनावनो 2026-27 नि जेला बाजेट जागोन आरोबाव दाख्लै जायफ्रा मोनबाय मोनलांबाय सोरबा जेसेबां बाखि हरै दङ मोनै सेंग्रा सिख्लाफोर बिसोरनो जों आरोबाव बे 2 लाखखौ आरो होलांबाय थागोन संख्याखौ बारायबावगोन एबारथ' आद्रा फैसा मोननायजोंसो जों खालामदों दा बेबायदि जोङो खामानि मावगासिनो दं दा आङो एडुकेसन डिपार्टमेन्टआव दं सोलोंथाइ बिफानखौ आंनो नायनो होदों बिटिसिआव आं फैनानैनो मोनसे जिनिसखौ नोजोर होदों जे जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफ्रा मानो छात्र गैयै जालांखो फरायसालिफ्रा मानो बायलांनो नागिरखो बेफोर गासैबो जिनिसखौ आङो थन्न परीक्षा खालामना नायदों स्टाडि खालामदों नुबाय जे जोंनि गोबां फरायसालियाव मास्टार गैला जोंनि गोबां फरायसालि न'फोरनि अबस्थाया गाज्रि जाबाय जोंनि गोबां फरायसालिफोरनि फोरोंगिरिफ्रा नांगौ रोखोमनि फोरोंनो हाया बेबायदि अनेक समस्याफोर दङ नुबाय बेसे बुरजा पस्ट खालि दं नायबाय गासै 984टा पस्ट खालि दं मास्टारनि एपइन्टमेन्ट होआलासे गारना दोनदों एपइन्टमेन्ट होनायनि प्रसेस खालामबायनो उनाव आरो माने बिराद केलेंकारिनि खोथा ओंखारबाय सिगांनि गभर्नमेन्टआव दा बेखौ आङो मा खालामदोंमोन एबार जेरैखि जाया जोङो बे 984टा एलपि एमइआव जे पस्ट खालि दङ बे पस्ट खालिफ्राव जोंनि गासैबो सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा टेट पास जानानै दं डिएलएड पास जानानै दं बिसोरखौ साख्रि होजोबनोसै बेनि थाखाय दाख्लै आङो लोगो स्टार्ट खालामहोदों खामानिखौ कमिटि बानायनानै होबाय एडभाइजारि कमिटि भेरिफिकेसन कमिटि बिथांमोनहा मावबाय
मावै मावै मावनानै सम लाबाय गोबां सम लाबाय जों हायोबा एमएलए इलेक्सननि सिगां होनो होनना सानदोंमोन दा बे समावनो होहां जानायावनो इलेक्सना घोषणा होना होबाय थाथ'बाय एमएलए इलेक्सन बायनाय लोगो लोगो जोंना लिस्टआ गासिबो थिक थाक जाजोब्बाय जों एकदम मेरिट जों लादों मेरिट बहाय फैसा थाखा जानायनि खोथा गैया फैसा थाखा होनायनि खोथा गैया आरो मास्टारनिफ्राय मानसिफ्रा फैसा जानाया थिक नङा मास्टारफ्रा आउट इनकाम दं नामा आउट इनकाम मास्टारफ्रा बे पिडब्लिउनि खेरानिफ्रा इरिगेसननि खेरानिफ्रा आउट इनकाम दङ दस्रा दस्रिफ्रा डिपार्टमेन्टआव मावनायफ्रा आउट इनकाम दं थारमाने मालायनाव 500,000 बिनानै मोनदों एप्सआ मास्टारफ्रा सोरनाव बिनांगौ बे आफलागाव हाई स्कुलनि जाय मास्टार जादों बिस्रा माबा बाहेरानिफ्राय इनकाम सर्स दंबावो नामा सोरनावबा बिनानै जानो हायो नामा हाया आरो बे मास्टारफ्रा नों आंनि फिसा फिसौखौ मानसि खालामथारो जेरावहाय मेगन खाना मानसिखौ मेगन नुहोथारनाय थाबायनो रोङै मानसिखौ आखाइ हमनानै थाबायहोनाय बाथ्रा बुंनो रोङैखौ बाथ्रा बुंनो फोरोंनाया सोर बे मास्टारफ्रानो आरो बेबायदि मास्टार नोंनि आंनि गथ' गथाय फिसा फिसौखौ मानसि खालामग्रा बेबायदि महान महान देबता जायखौ जों गुरु होनना बुङो बेबायदि गुरुफोरनिफ्राय पन्डितफोरनिफ्राय फैसा जानानै साख्रि होनो नागिरदोंमोन बिसोरनि सरकारा जों बिदिखौ लायहोनायाव गैया जों बिदिखौ लायहोनायाव गैया जोंनियाव थाखा गैया फैसा गैया आं ओंखायनो बाय थादों नो देवानि नो मानि अनलि मेरिट कोनो देवानि हमनांगौ गैया कोनो थाखा होनांगौ गैया सोरहाबा जुदि मेरिटनि गथ' दङबा अट'मेटिक हारसिङैनो साख्रिया मोनगोन बेखौ खालामदों दा बेखौनो खालामनानै दोनबाय नैबे नटिफिकेसन होनायनि थाखाय जोङो साख्रिखौ होनो हाथ'वाखिसै जोब्बानो जों होगोन दानिया हाई स्कुलाव बेसेबां दं साख्रिया 1132टा साख्रि दं दा हाई स्कुलाव ग्रेजुवेट टिचार जायफ्रा बिएड लानानै दङ बे गथ'फ्रा नैबे इन्टारभिउ नैबे एमएलए इलेक्सन बायनाय लोगो लोगो इन्टारभिउ फाथिगोन जोङो बेनि थाखाय आं इन्टारभिउ बर्डबो दानानै दोनबाय आरो एडभार्टाइज होनो थाखायबो आं अलरेडि एप्रुभ खालामनानै अफिसारफोरनो हरबाय नटिफ इलेक्सन फैनायनि थाखाय बेखौ खालामनो हायाखिसै बे नैबे इलेक्सन जोबनाय लोगो लोगो 1132टा ग्रेजुवेट टिचार हाई स्कुलनि मास्टारफोरनि बे साख्रि थिसननायनि थाखाय एपइन्टमेन्ट होनायनि एडभार्टाइजआ जासिगोन नोंथांमोननि फिसा फिसौफ्रा मोजाङै जाहाथे फरायो इन्टारभिउ जाहाथे पास खालामो थाखा नाङा फैसा नाङा ओरैनो मोनगोन लिरनानै मोजाङै ओरैनो मोनगोन फरायहो होन फां फुं दा खालामहो बे दाख्लै आङो क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलाव बेसेबां पस्ट खालि दंमोन मिथिगौ गंसे क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि स्कुलावनो 35टा साख्रि पस्ट खालि दं मास्टारनि मिथिबायना बेखौ थांनाय गभर्नमेन्टआ फिलाप खालामाखै बेबायदि गारनानै दोनदों साथामल' मास्टार दङ दा गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि स्कुलावहाय बेजों स्कुल जायो नामा हायार सेकेन्डारिया जाया दा बेखौ फिलाप खालामनायनि थाखाय एडभार्टाइजनि आङो एप्रुभ खालामना हरबाय जासिगोन बियो नैबे एमएलए इलेक्सन बायबानो 35 जन एसआइनि पस्ट खालि दं बे मास्टारफ्रा स्कुलाव थाङो थाङा बेखौ नायथिंग्रा स्कुल बेरायग्रा एसआइ गोदो गैयामोनबा स्कुल इन्सपेक्टर बेनि 35टा पस्ट खालि दं बेखौ फिलाप खालामबोआखै सिगांनि गभर्नमेन्टआ बेखौ फिलाप खालामनांगौ होननानै आं अलरेडि हरबाय सिएसबिआव 550टा खेरानि चौकीदार पियननि साख्रि दं एडुकेसन डिपार्टमेन्टआव एमएलए इलेक्सन बायनाय लोगो लोगो इन्टारभिउ होनायनि सार्कुलार होगोन नोंथांमोननि गथ'फ्रा नोंथांमोननि फिसा फिसौफ्रा मोजाङै जुदि फरायोबा बे 550टा चौकीदार पियननि साख्रिखौ मोननो हागोन नांगौना नाङा बेखौ एफाफोर नांगौ नङा होमब्ला आरो बेखौ सोर मावगोन दा दिनैनि गभर्नमेन्टआ मावगोन बेखौथ' सोरबा इउपिपिएलआ मावलाना सोरबा कंग्रेसआ मावलाना बिसोरजों थांनानै जागोन नामा दिनैनि दिनाव बिसोरजों थाफाबावनानै जागोन नामा दिनैनि दिनाव बै जे आंनि गथ' गथाय जे गोरों गोरा फिसा फिसौफोर दङ 550 चौकीदार पियननि साख्रि 1135 जन ग्रेजुवेट टिचारनि साख्रि
35টা सेकेन्डारि स्कुलनि मास्टार 35टा SI पोस्ट खालि दं बेफोरखौ जोंनि गथ'फ्रा लानांगोन ना लानाङा लानांगौब्ला दानि जाय गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टफोरजों थाफानानै जुदि खामानि मावाबा दस्रा दलफोरजों थानानै खामानि मावबा मानसिफ्रा एसे उसुबिदा जानो हागौ बेखौ मिथिनानै ला दा बे हिसाबै सरकारजों थानानै सुबिदाखौ ला दिनै आङो जोंनि बे नैबे गामि ओनसोलाव थानाय गामि ओनसोलनि गरिब गुन्द्रा हालुवा आबाद मावनानै जाग्राफोरनि फिसा फिसौफ्रा जाहाथे मोजाङै शिक्षा दीक्षा मोननो हायो बै जोंनि नलबारि फुथिमारिनि साद्रा बिल जे दङ बेवहाय जवाहर नवोदया बिद्यालय गायसननो थाखाय भारत सरकारनाव सेंसन होनांगौ होननानै आं प्रप'जाल हरबाय दा आरो भारत सरकारा मोनसे लेटार हरबाय जवाहर नवोदया बिद्यालयखौ नोंथाङा जे जायगायाव थिक खालामदों बेखौ जों एक्सेप्ट खालामबाय खिन्थु हाया बेसेबां दं हाखौ नांगौ आं सोंबाय हाया बेसेबां नांगौ हाया 100 बिगा नांगौ मिनिमाम दा 100 बिगानि हाया बारा दं दाख्लै मण्डल सण्डल लांनानै इलेक्सन नटिफिकेसननि सिगां बे जायगाखौ नायहोनानै दा सुनानै मण्डल अफिसनिफ्राय बेनि फुरा मेपिं खालामजोबनानै दा हरनायनि मोनसे प्रसेस जाबाय बे फैगोन सेन्ट्रेल स्कुल गंनै भारत गभर्नमेन्टनिफ्राय आरोबाव सेंसन दा जों लाबोबाय गंसे काजलगावआव गंसे मुसलपुराव सेन्ट्रेल स्कुल क'क्राझारनि बै केन्द्रीय बिद्यालय बायदि बेखौ सोर मावदों दानि गभर्नमेन्टआ मावदों जों मावगासिनो दं बै माने नावकाटा माबा होनो कुमारिकाटा तामुलपुरनि कुमारिकाटायावबो जवाहर नवोदयाया दा सेंसन जानायनि लामायाव फैबाय एखेलगे फुथिमारिजों आरो मोनसेया जाहैबाय मा दा नैबे रामफलबिल सेरफांगुरि ओनसोलखौ आं गोसो होगासिनो दं बेथिंजाय आं हा नायखोमागासिनो दङ दा हाखौ मोनबायबो फ्राय बे मानि थाखाय बेयो जाबाय स्किल इउनिभार्सिटि स्किल डेभेलपमेन्टखौ खोनाबायना स्किल इउनिभार्सिटिया माबायदि इउनिभार्सिटि जागोन बियो जाबाय नोंनि MA BA फोरोंग्रा इउनिभार्सिटि नङा नोंनि MSc MCom फोरोंग्रा MTech फोरोंग्रा इउनिभार्सिटि नङा बे इउनिभार्सिटिया जाबाय मा इउनिभार्सिटि जे कारेन्ट बानायनायनि इन्जिनियार बायदि बानायग्रा बै माने बाइक बानायग्रा बै गारि बानायग्रा मारुति बानायग्रा हुन्डाइ बानायग्रा बाइक बानायग्रा जेसेबां बेबायदि इन्जिनियारिं खामानि बे माने कलकब्जा बायदिसिना जन्त्रपाति बानायग्रा बेनि थाखाय बेखौ फोरोंग्रा शिक्षा दीक्षा होग्रा मोनसे इउनिभार्सिटि मास्टार डिग्री फरायगोन नों MA पास जागोन MSc पास जागोन मा जागोन पास जाखांनानै बेकार जेबो गैया सानथ्र' हायै MA MSc दङ खिन्थु जेब्ला नोङो नैबे स्किल इउनिभार्सिटिनिफ्राय नों जेब्ला डिग्री लाबाय बोसोरनै बा बोसोरथाम बे ओरैनो लानाय नङा माब्रै दा जाय इनस्टिटिउसनखौ जों बाहाय लाबोनो नागिरदों बे इनस्टिटिउसनहा हुन्डाइ कम्पानि मारुति कम्पानि हिर' हन्डा कम्पानि टाटा कम्पानि बबेबा बिरला कम्पानि बै आम्बानिनि कम्पानि बिसोरजों गासैबो बिस्रा मा दङ डाइरेक्ट टाइप दङ हुन्डाइ कम्पानिया बुंहरनोसै आंनि हुन्डाइ कम्पानिनि मटर बानायग्रा आंनो 5,000 जन सेंग्राफोर नांगौ बेखौ बिसोरो नैबे इउनिभार्सिटिजों एग्रिमेन्ट खालामगोन आरो बिसोरनिफ्राय बे रिक्रुटमेन्टआ फैनाय बे नांगौआ फैखानायखौ लानानैसो नैबे इउनिभार्सिटियाव फार्स्ट माने बाहाय जुदि 3,000 नांगौबा 3,000 5,000 नांगौबा 5,000 सेंग्राखौ सिख्लाखौ बाहाय जोङो एडमिसन होना फोरोंगोन 2 बोसोर बा 3 बोसोर आरो बेनिफ्राय सार्टिफिकेट सहकारे बिथांमोनहा लानानै ओंखारलांनाय लोगो लोगो बे 5,000 फरायबाय थानाय सेंग्राफोरखौ लोगो लोगो सारा भारतनि जेराव हुन्डाइ कम्पानि दं सारा वर्ल्डनि करिया बिसोरनि हेडक्वार्टारा बे करियायाव फाथायहरगोन किल'फोरल' बेथन मोनगोन कारेन्ट बानायग्रा लोगो लोगो बेबायदि बै कम्पानि गिदिर गिदिर माल्टिनेशनेल कम्पानिफोरजों बिस्रा एग्रिमेन्ट खालामगोन
बबे कम्पानिनो बेसेबां नांगौ बिसोर हरखाजोबगोन बावहाय गावसोरनि रिक्वायरमेन्टखौ आरो बे मथेसो बाव एडमिसन होनानै बिसोरखौ फोरोंगोन गनाय लोगो लोगो बै कम्पानिया लानानै बिसोरनो साख्रियाव थ्रोब आरो बेवहाय खालि बड'लेण्ड ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरखौल' फोरोंनाय जागोन जोंजों मोनसे मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं जागोन बे इउनिभार्सिटि सालायग्रा बिथांमोननि जे इनस्टिटिउसन बे इनस्टिटिउसना त्रिपुरायाव बेखौनो सालायगासिनो दं दा गुजरातआव सालायगासिनो दं राजस्थानाव सालायगासिनो दं हारियानायाव बिसोरनाव बेबायदि इनस्टिटिउसन दं आरो बिसोरो जोंनि बड'लेण्डआव सालायनो गोसो आंजों कन्टेक्ट जाबाय आंनि न'आवबो फैबाय रायलायजोब्बाय गासिबो मडेलिटि थिक थाक खालामबाय दा आङो हा थिक थाक जाबानो बिथांमोनजों मोनसे मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं खालामनाय जागोन आरो बेनि थाखाय हाखौ आं दा बै सेरफांगुरिनि खोलाहा खुन्थाइबारि एलेकायाव जे हा गुवार दं बेखौ नायनानै दोनदों एलेकानि मानसिफ्रा हगारगोन ना हगारा होनना सोंनायाव बिथांमोना हगारगोन होनना बुंदों दा नैबे इलेक्सन जोब्बानो बेखौ खालामगोन दा बेबायदि जोङो माखासे मोजां मोजां प्रजेक्ट लानानै मावगासिनो दं जोंनि डिपार्टमेन्टफ्रा आंनि डिपार्टमेन्टआव बेखिनिखौ आं दा मावबाय थादों मानो होनोबा जोंनि हाजार हाजार सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै BA पास जादों MA पास जादों बेकार जादों साख्रि गैया नै बेबायदि इउनिभार्सिटियाव जेब्ला फैगोन बेवहाय फरायनायफ्रा बोसोरनैयानो जा बोसोरथामानो जा जे कर्स जागोन बेखौ फरायनानै लोगो लोगो ओंखारनाय लोगो लोगो कम्पानियाव साख्रि जोंनि बेसेबां सेंग्रा सिख्लाफ्रा साख्रि मोनगोन न'खरफ्रा बेसेबां मोजां जागोन बेखौ सोर मावदों बेखौ सोर मावनायनि बेबस्था खालामा थांनाय सरकाराथ' खालामाखै बेखौ UPPLA सरकारा खालामनो नागिराखै जों खालामनो नागिरदों दासिमाव गंसे प्राइभेट इउनिभार्सिटि अलरेडि पान्जाबनिफ्राय जोंहा हावलियाव गायसनबाय बे एखे रोखोमनि बै खिन्थु जेनेरेल एडुकेसन जोंनिया नैबे खिन्थु खालि इन्जिनियारिं एडुकेसनल' जागोन इन्जिनियारिं शिक्षा कारेन्ट बानायग्रा अट'मबाइल बानायग्रा बै मारुति बानायग्रा बै टट' गारि बानायग्रा बै माने माबा मा होनो हिर' हन्डानि बाइक बानायग्रा स्कुटि बानायग्रा बेफोर गासैबोनि साफा साफा इन्जिनियार टाइपनि शिक्षा बेखौसो जों फोरोंगोन जेनेरेल एडुकेसन MA BA नङा दा बेनि थाखायनो दिनै आइ आफा रायजो राजाफ्रा बयबो जोंखौ मदद होनांगोन नोंथांमोना जोंखौ सहाय खालामनांगोन जोंखौ देरहाहोनांगोन आरो जोंखौ दिसपुराव सरकार बानायहोनांगोन जोंहा दिनैहाय 15थायाव जों 11था गेलेगोन 11थाबो जों देरहागोन आसाम गभर्नमेन्टआव BPFनि 11 जन MLA खौ बाद होनानै सरकार माब्लाबाबो जानाय नङा जोंखौ लाफानानै सरकार जागोन बे देखादिखे भाबै नुबाय आरो बेवहाय जोंहा दिनै BTCआव BPFनिफ्राय देरहालांनाय 11 जन MLAनिफ्राय जोङो साथाम साब्रैबाबो मन्थ्रि लानायनि बाथ्रा दङ आरो बे बुजाफोरा जोंहा दा दङ बे हिसाबै आसाम आरो BTC मोननैखौबो दिनै BPFआ आगोलनि बायदि सालायफिनोबा जों BTC ओनसोलाव बेसेबां मोजां खामानि मावनो हागोन रायजोफोरनि बेसेबां जों जौगाखांहोनो हागोन बेखौ नोंथांमोनहा गोरलै बुजिनो हाबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं बुंगोन दाख्लै आङो बै जाहा सालबारि फट'बिलिजों थांनानै ओरै सानजाहा सालबारिनिफ्राय डाइरेक्ट पाटगावआव थांनाय बै जरलाइगावजों बारस'नाय सोरमांगा बारस'नाया बे दालां गैयिनि थाखाय जोंहा पाटगावथिं थांनो बिराद उसुबिदा दाख्लै आङो बिथां हाग्रामा महिलारि मानगोनां स्टेटखौ बुंनानै 10 कोटि थाखानि मोनसे सेंसन लाबोनानै अन्थाइ खाम्फा गायसनफैबाय आं दा बे नैबे दा इलेक्सन खन्द' जानायखाय टेन्डार जायाखै बे दालाङा जायोबा बेसेबां मोजां जागोन आंथ' दाबो MLA जानानै फैयाखै बाहाय MLA जाया गारनानै आं बेखौ लाबोनानै मावफैजेनदों दा बे 10 कोटि थाखानि सालबारि आरो बे जरलाइगावजों फोनांजाबनाय सोरमांगा दैनि सायाव जेब्ला दालाङा जागोन जोङो बराबर फुथिबारिनिफ्राय पाटगाव हाइ स्कुलजों ब्लक नेशनेल हाइवेआव जों बारस'ना थांनो हागोन रायजोफोरनि थाखाय मोजां जागोन ना जाया बेलाय निश्चय जागोन बे माबानिफ्राय फुथिबारिनिफ्राय लांदांफारायाव थांग्रा बे दालाङा एथ' बोसोर मावजायाखै एथ' बोसोर बायहं जिबयैनो दं गारि घोड़ा सालायजाया बाइक सालायजाया मानसिफ्रा हाखराव गलाङो जायगायाव दै दङ सिङाव बेखौ आङो दाख्लै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय वार्ल्ड बेंकनि स्किम लाबोनानै आं दा बेखौ
2,37,00,000 थाखानि मोनसे सेंसन लाबोबाय टेन्डारबो जाबाय बबे लामाखौ मावग्रा बे राजुआ टेन्डारखौ मोनबाय आंनि गामि बानुगावजों आंहा मोनसे सिमां दंमोन मालाबा जुदि आङो बेबायदि खामानि मावनायनि खाबु मोनोबा बे बानुगावजों फाख्रिगुरिजों फोनांजाबनानै सोरमांगा दैनि सायाव दालां बानायनानै बराबर सिम्बरगड़सिम थांनाय लामा बानायगोन आं जानाय दाख्लै लाबोबाय आं वर्ल्ड बेंकनिफ्राय 12 कौटि थाखानि आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनानै अन्थाइ खाम्बा गायबाय आं दाख्लै इलेक्सन बायबानो टेन्डारा जासिगोन दा एमएलए जाखांनायनि उनावथ' साबसिन मावगोन एमएलए जाफैयाखै आं दाबो सोनाब क'क्राझारनिसो एमएलए जेब्ला ओरै फुराफुरि एमएलए जाफैगोन आं नायनानै लाखाजोब्बाय दा आं आरो रावनावबो आं दरखास्त' बिया रावनावबो दरखास्त' बिया आंहा स्रोद थांखोमानानै नायग्रा हुदा दं आंखौ रावबो मिथिया ओरै बे गंनिया थाइगेरगुरि मैनागुरिथिंबो बिदिनो खालामो आं हारसिङै स्रोद थांखोमायो आं बबेथिं लामा गाज्रि दं बहा दालां दं बहा दालां गैया बहा जाम्फै नांगौ नायखोमाजोबखायो आं खोन्था हरनानै जेला थाङो मोजाङै नायनो मोना हुलुस्थुल जाजोबो बैयावबो नांगौ बैयावबो नांगौ बैयावबो नांगौ होननानै गन्दगल खालामजोबो बेखायनो आं रावनोबो खोन्था हरालासे गारि सोलायनानै थांखोमाबाय थायो आं दा बिदि नायखोमा मावजोब्बाय आं ओइबार दानिया ओरै मावनोसै ओरैहाय मावनोसै दाना हरैथ' बिराद मावबाय गिलु फालु मावगासिनो दं दा बेबायदि खामानिखौ जोंहा नैबे बनरगाव बे ब्लकनि सिङाव जे गामिफोर दं मा गामि दङ बेखौ नायनानै मावसै बे गंगार जावफ्रंजों थेङाइगाव सारागुरिजों ओरै थांबाथ' मोनो नङा होमबा आदा गारलानि न'जों सिद्दा थांबाय बेवहायबो लंगा दैयाव आङो 5,45,00,000 थाखानि वर्ल्ड बेंकनिफ्राय स्किम लाबोनानै सेंसन होबाय दा टेन्डारबो जाबाय आं बेखौ गारलाबाथा बसुमतारी रड होननानै आङो नामाकरणबो खालामबाय ओरै बे गोरान लागोजों सिद्दा सोनाबहा थांबानो बै माने सानजाहा सारागुरिखौ मोनहैगोन लंगा दैयाव जे दालां जाबाय बारनाय लोगो लोगो गंगार जावफ्लंनिफ्राय आदा गारला थेङो माबानि खन्थाइबारि न' मोनहैबाय हाब्रुबारि मोजां जादोंना गाज्रि जादों बियो जादों नङा होमबा बारस'नाय लामा आरो बेबायदि अनेक दङ मोनसे प्रजेक्टजों लानो हायो दा अबयसे ओरैनो मानसिफोरनि थाखाय नङा बियो साहा थानाय मानसिफोरनि नङा बै ओरैहाय नलबारि गपालगाव खन्द'आव सोरमांगाखौ जोङो मोननै दालाय खालामनो हायो मोननै दालाय खालामनानै मोनसे दालायखौ नेचारेलि सानफ्रामबो बोहैलांबाय थानाय लामा खालामना हरनांगौ माने बेखौ माबा खालामनानै बल्डार फिटिं खालामनानै आरो मोनसे दालायखौ मेजर इरिगेसन प्रजेक्ट माने लङा बायदि इरिगेसन प्रजेक्ट बै लङा बायदि सुइस गेट बानायनानै जोङो होमबाना मा खालामनो हायो नैबे गपालगावनि खोलानिफ्रायनो ओरैहाय आप टु दावलाबारिसिम जेसेबां बे ओनसोलाव हा हु दं जेराव जाम्फै गैया बे जाम्फैखौ जोङो बे सोरमांगानि दैखौ बाहायनो हायो बेनि थाखाय खिन्थु जोङो सोरमांगाखौ मोननै खालामनांगोन मोनसे सानजाजों दालाय मोनसे बेखौ माने मा खालामनांगौ रिभार ट्रेनिं बेखौ होनना बुङो रिभार ट्रेनिं बेखौ खालामनांगोन प्रटेक्सन गासिबो मिजाब ओमफ्राय सोनाब फारसेनिखौ इरिगेसन पारपासाव सुइस गेट बानायनानै इरिगेसन केनेल बानायनानै एकदम ओरैहाय थाकतारा नलबार थाकतारानिफ्राय आरम्भ खालामनानै सिकारगाव आवलागुरि ओरैहाय गसकाटा खान्थालगुरि ओरै दावलिगुरि गासैबो बे ओनसोलखौ नोङो इरिगेसनजों लांजोबनो हागोन बेफोरखौ मावनांगौबा जोङो सरकार नांगोन आसामाव जोंहा गभर्नमेन्ट थानांगोन आरो आसामाव गभर्नमेन्ट थानानै बेबायदि स्किमखौ जोङो सेन्ट्रेल आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनायनि बेबस्थाखौ खालामनांगोन बेनि थाखायनो आङो जोंनि बिब' बिनानाव नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोनहा दिनै बिपिएफ हानजायाव थानानै जे खामानि मावदों बेबायदि खामानिखौ मावलांबाय था आरो